मालायनि खोथा लानानैसो दा एखमबा गरम जायो आंबो दा बुजिबायना एबारनिफ्राय आङो रावबो मालायनि खोथा लाला मालायजों बेरायलाबो थालाबो गावनि गाव सिखायसै अनलायनानै थागोन बिदिनो भिडिअ बानायगोन रिल्स खालामगोन बेनोसै आरोखि लोगोफोर आंनि लोगोआ मोनसे खोथा दा दुखुनांथाव मोनसे खोथा खोन्थाहरदों बेनो जाहैबाय गणेश ब्रह्म बिथां जाया दतमानि दा बिथांनि बिसि सानसुलि ब्रह्मआ गावनि ड्राइभार माने गणेश ब्रह्म बिथांनि ड्राइभारानो थुथु दैमारि होननायानो माने दतमानि बेबो गोमखांफुरि गामिनि बिथाङा माने लानानै खारदों होननानै फोरमायहरदों ओमफ्राय बिथाङा गावनि फेसबुक पस्टआवबो लिरनानै होदों दा बेनिफ्राय गाहायाव बिथाङा लिरनानै होदों जायफोरा नैबे सोर सानैनि इनफरमेशनखौ हरनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो थाखाय मोनसे नाम्बार होदों दा बे नाम्बारा बेनो नै बेनिफ्राय 10,000 रिवार्ड्सबो होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों माने 10,000 बान्था दा बिथाङा हालाय हाफाय जागासिनो दङ गणेश ब्रह्म बिथाङा दा बेनिखाय बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोना जुदि बहायबाफोर नुयोब्ला नुसनबायब्ला इमिडियेट जेन इनफरमेशनखौ नैबे कन्टेक्ट नाम्बाराव हरदो बेखौनो आंनिफ्रायबो मिथिहोनाय जाबाय